बे समाव नोंथांमोननो मोनसे गोदान आयदा लानानै बाहाय सावरायनो लाबोनाय जादों। बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन इनसेल बार्ग। इनसेल बार्गआ मा आरो बेखौ बबेयाव नुनो मोननाय जायो, मानो जायो, माब्रै जायो आरो मा महरनि जानो हागौ एबा जोंनि थाखाय मानो नांगौ एबा माबे बिथिंनि थाखाय बियो गोनां बेखौ गासैखौबो नोंथांमोनजों लोगोसे बाहाय शेयार खालामगोन। दा फैदो फारि फारि नोंथांमोनहा नायलांदो। इनसेल बार्गआ जादों मोनसे बालाहामायाव महर मोननाय मोनसे हाफाव एबा हा दुबसाव, जाय हा दुबसावआ मोनसे गोरा बाहागोनि। दा बाहाय नोंथांमोनहा नुनो मोननाय जादों मोनसे सावगारि। दा बे सावगारिनि बेलायाव नोंथांमोनहा नुदों माखासे महरफोर। दा बेहाय ओरैबायदि जायो होनदों, बे सावगारिखौ नोंथांमोनहा जेरै नुदों, दा बे हाफावा मोनसे समाव गासैबो समान रोखोमै खोबनानै दंजायोमोन बालाहामा महराव। आरो बे बालाहामा महराव थानाय समाव बाला बाहागोखौ बारनि गोख्रैथिजों बालाफोरखौ बुख'नानै लाङो होनदों आरो गासैबो गोजौ बाहागोनि बा गोरा बाहागोनि जिहेथु हा सिङाव थायो, बाला सिङाव थानाय, दा बेयोल' थालांनानै बेनिफ्राय बाखि गासैबो गुरै बाहागो, हाद्रि बाहागो आरो बाला बाहागोखौ बुख'नानै लानानै बारा गुबुन दाबसे जायगाथिं गालाङो होनदों। दा बेबायदि मोनसे सानसेनि उनाव सानसे, सानसेनि उनाव सानसे बिदि फारि फारि जालांनायाव गासै बालाखिनिखौ गुबुन जायगायाव बुख'नानै गालांनानै गासैबो गोजौ बाहागोनि महराल' गोरा जानानै थालांनाय बाहागोआल' थायो होनदों। दा बैफोरखौनो इंराजियाव इनसेल बार्ग होनना बुंनाय जायो। दा बे जाहैबाय इनसेल बार्ग आरो बेयो बालाहामायाव जायो। नाथाय बे मोनसे रोखोमनिल' जानो हाया, बेयो गोबां रोखोमनि जानो हागौ। मानो होनबा जाय जायगायाव जाय रोखोमनि हा गोरा बाहागो दङ, बै जायगायाव बै रोखोमनि जायो। नोंथांमोना बाहाय सावगारि मोननै नुनाय जादों जेरैहाय। दा बे मोननैबो महरा मोनसे आलादा, मोनसे आलादा, नैबे मोनसे आलादा आरो नैबे मोनसे आलादा। बेबायदिनो गोबां बाहागोआव गोबां जानो हागौ। दा गोनाङा बे जाहैबाय उन्दैसाफोरनि थाखाय गोनांथार। बियो जिअ'ग्राफि साबजेक्टनि थाखाय बा ससियेल साइन्स बा गुबुन गुबुन बिथिङाव बेखौ गोनां जायो। क्लास फिसानिफ्राय लानानै क्लास गिदिरसिमहालागै बेयो गासैयावबो गोनांजोब। दा आरो बाहाय नैबाव गुबुन गुबुन गासै 9 रोखोमनि नोंथांमोननो बाहाय इनसेल बार्ग गुबुन गुबुन होदों। दा बिजाबाव बेखायनो गोबाङानो मैखुन महरनिल' जायो होननानै बुंदों। जेरैहाय नैबाव मोनसे टाइप नोंथांमोननो दिन्थिनाय जादों, नाथाय एक्जाक्ट नङा, बियो मोनसे रोखोमनिल' जानो हाया। बियो गोबां जायगायाव गोबां रोखोमनि गोबां टाइपनि इनसेल बार्ग जानो हागौ। जेरै नैबेसो दुलुर, बबेबा लावसें, बबेबा गोफार महरनि। माने हा बाहागोआ जे जायगायाव जाय बाहागोनि गोरा, जाय महरनि गोरा जाना दङ बेफोरनो जायो। माब्लाबा माब्लाबा गोजौ बाहागोथिं गोरा जानानै गेजेरथिं गुदुं गोनां बेबायदिबो जानो हागौ। बाहाय नोंथांमोननो 9 जिहेथु देखायबावदों, दा बेफोरबादि जाबावनो हागौ आरो। दा नाथाय गोबाङानो मोनसेल' साननो हागौ। बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ क्लियार खालामना होदों। दा जोंनाव भारताव थर बालाहामायाव फिसा फिसा जायो होनदों। नाथाय गुबुन गुबुन जेरै साहारा बा गुबुन गुबुन बालाहामाफोराव बियो गोबां थानो हागौ आरो गेदेर गेदेर थानो हागौ। दा बेखौ बुंदों। दा बेखिनि जाहाथे फरायसाफोरा मिथिनो हायो, बेनि थाखाय नोंथांमोना जुदि फरायसा नङाबा शेयार खालामना होबानो जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।